हेल' लोगोफोर बे जायगाखौ नोंसोर सिनाय मोनखाबाय जानो हागौ किसुमान फैबाय थाग्रा मानसि आरोना दिनै नुबायना पार्क बेयो नावकाटानि आरो बे पार्कआव जों ओरैनो फैयाखै माने ओरैनो जास्ट नोंसोरखौ देखायबाय आरो पार्कखौ बिनि खाथियाव लामा दंबाय थायो बिथिं आरो साइडआव आइनि बे जायगायाव नावकाटा पार्क बे जायगायाव माने खामानि मावनो फैयो आरो बे खामानिखौ जों बे जायगानिफ्राय स्टार्ट खालामगोन आरो बैथिंनिफ्राय जोंबो लोगोसे बेयो 1200 किल'मिटार बे जायगायाव खामानि मावनो फैदो हाजिरासो नायलांबाय था लोगोफोर दायो भिडिअखौ मोजां नोंसोरनि देखायनो नागिरदों बे दालांमोन बायलांजोब्बाय बे दालाङा बाहाय स्पेसियेल दङ आरोना नाथाय दायो दा फुरा बायजोब्बाय होनजागोन आरोना दा जेनथेन समायना ओइ फैदो बे आरो थांनो हायो गोदोर गारि फैनो हाला बिनि नेक्स्टआव आइथिं साइडआव आरो गोदोर दंखायो नालाय लोगोफोर बे लामाखौनो जों लामाखौ साइड हाग्रा जाजोब्बाय आरोना
स' बेखायनो लोगोफोर भिडिअ'आ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामो